नोंथांमोना मिथिखागौदि जों ट्राइबेल माहारि आरो जोंहा ट्राइबेल होनना गनायथि बिलाइ लानो थाखाय जिल्लानि ट्राइबेल संघ सरकारि मावख'आव थांनानै ट्राइबेलनि सिनायथिखौ फोरमानलाइखौ मोननो हायोमोन। नाथाय दानिया नोंथाङा बेबायदि मोननो हानाय नंलिया। जाहोना जाबाय आथिखालाव डिजिटेल जुगसै। ट्राइबेल सार्टिफिकेटनि थाखाय गोदान फोसावथाय। नोंथांमोना बयबो मिथिखागौ ट्राइबेल सार्टिफिकेट एबा कास्ट सार्टिफिकेटखौ कास्ट सार्टिफिकेट बानायग्रा अफिसाव थांनानै बानायनो गोनांथि जायोमोन। नाथाय बे बारनिफ्राय बेबायदि जानाय नंला। ट्राइबेल सार्टिफिकेट एबा कास्ट सार्टिफिकेटखौ नोंथांमोना कास्ट सार्टिफिकेट बानायग्रा अफिसावहा थांनानै बानायनो गोनांथि गैलिया। ट्राइबेल सार्टिफिकेटखौ नोंथाङा बे बारनिफ्राय अनलाइनजोंसो एप्लाइ खालामना बानायनांसिगोन आरो ट्राइबेल संघ आफादनिफ्राय बे बाथ्राखौ मिथिहोनाय जाबाय। ट्राइबेल सार्टिफिकेटखौ नोंथाङा बे बारनिफ्राय अनलाइनजों एप्लाइ खालामनो हासिगोन। नाथाय बे बाथ्राया ट्राइबेल माहारिनि थाखाय बेसेबां सुबिदा जागोन बेखौ जों बुंनो हास'आ। आथिखालाव गोबां ट्राइबेल नङै सुबुंफोरखौबो ट्राइबेल सार्टिफिकेट दिहुनना लानायखौ नुनो मोनगासिनो दङ। बेबायदि समावनो ट्राइबेल सार्टिफिकेटखौ अनलाइनाव एप्लाइ खालामनो हानायनि सुबिदा होनाया बेसेबां गनायजाथाव? अनलाइनाव ट्राइबेल सार्टिफिकेटखौ एप्लाइ खालामनाया बेसेबां रैखाथि गोनां जागोन? जाय जेरै मोनो बेबायदि एप्लाइ खालामनो हागोन नामा? बेनि सिमाया माबायदि जागोन? बेनि सायाव माबायदि गोरा नेमखान्थि दं बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिसिगोन। थांनाय 1 आगस्टआव आसामनि मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिशन भूमिपुत्र बेखौ लन्च खालायदों आरो बे मिशननि दारै आसामनि प्लेन्स ट्राइबेल, हिल्स ट्राइबेल, शिड्युल कास्ट, OBC, MOBCनि जाथिगत प्रमाण पत्र होनायनि मोनसे आयदा लानानै बे मिशनखौ लन्च खालामदों। दिनैनि दिनाव जोङो बेखौनो सावरायदों जे आसाम गभर्नमेन्टआ अनलाइननि दारै खुब सहज भाबै कास्ट सार्टिफिकेट मोननायनि बेबस्था लादों आरो खम खरसजोंनो मोननायनि बेबस्था खालामदों। जों बेखौ अल आसाम ट्राइबेल संघआ बरायदों। लोगोसेयै जोंनि दाबि बायदियै बिथांमोना ट्राइबेल संघनि आइडेन्टिफिकेसनखौ लानानैसो ट्राइबेल सार्टिफिकेट इसु खालायनायनि थाखाय बेबस्था खालामनायखौ आरो जोंनि दाबि बायदियै आसाम गभर्नमेन्टनि WPTN/BC डिपार्टमेन्टनि मन्थ्रि बिथाङा जोंनि प्रत्येक जिल्लाफ्राव अनलाइन एप्लाइ खालायनो हानायनि थाखाय कम्पिउटारनि सेट बेबस्था खालामनानै होनायनि खोथा होदों आरो जोंनि ट्राइबेल संघआ दिनैनि मेलनि गेजेरजों बेखौनो सिद्धान्त लादों जे प्रत्येक जिल्ला कमिटिनि अफिसाव मोनसे जातीय प्रमाण पत्र सेवा केन्द्र बानायनायनि सिद्धान्तखौ लादों। जायनि दारै जोंनि गरिब दुखि रायजो राजा ट्राइबेल माहारिनि सुबुंफ्रा सहजैनो फैनानै जोंनि बे सेवा केन्द्रआव सार्टिफिकेटनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनो हायो आरो जोंबो सहजैनो जेन आइडेन्टिफिकेसनखौ होनानै एप्लाइ खालायनानै सहाय खालायनो हायो। बेखौनो थांखि लानानै जों दिनै बे मेलाव सावरायलायदों।